खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो दायो मोजाङैनो दङ गोबां सान जाबायमोन सान माने 1 monthआनो जाबायमोन खोमा आं भिडिअ लाबोयैया बेनि जाहोना जाबाय आं 1 monthैनो पुरा 1 month माने हस्पिटालावनो दंमोन नोंथांमोना रिल्स नुदों जानांगौ जों माने बिमा बिफा जाबाय सानै मोनबाय माने ट्विन्स आरोना हिन्जावसा सानै बिराद हरखाबैनो जाबाय सम जायालासिनो जाबाय आरोना ओंखायनो जोङो हस्पिटालाव थानो गोनां जादोंमोन दायो एसे रिकभारि जागासिनो आरोना नोंथांमोनाबो बोर हरदो जाहाथे थाबैनो हेल्दि जायो ओमफ्राय नोंथांमोनाबो नुनो मोनो जेन ओमफ्राय दा दिनै जाहैबाय दिनै 8 ने डेटआ दिनै जाहैबाय 8 सेप्टेम्बर आरो दिनै बिसोरो 1 month जाबाय पुरा आगष्टनि 8आवहाय जादोंमोन जोनोमा दिनै जोङो रिलिज लानोसै ओमफ्राय न'आव थांसै आरोना आंबो गोबाव जाथारबायमोन न'खौ नुयैया मारै जानानै दङथाय मिन्थिया ओमफ्राय आइमोना साफा खालामनानै दोनखाबाय रुमफोरखौ पुरा क्लिननो दायो सानै आइमोनाबो फैगासिनो आरोना फिसौफोरखौ लांनो थाखाय नोंथांमोना नायलांबाय थादो आं जेसेबां हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै बै साना जादोंमोन 6 आगष्ट 2024 जेब्ला आंहा मोनाबिलियाव हरखाबैनो दैया बायनानै होदोंमोन 6:30 सोआव ओमफ्राय जोङो इमारजेन्सि हस्पिटालावहाय थांबाय ओमफ्राय एडमिट जाहैदोंमोन आरोना आं मोनथिया बै दिनखालि आंनो बेसेबां सेलाइन बिजि थुदोंमोन गोबां बिजि सेलाइन थुजानो गोनां जादोंमोन आरोना ओमफ्राय नै आइमोना आंखौ नेगासिनो दङ ओमफ्राय बेयो जाहैबाय 7th of August 2024 आं आल्ट्रासाउन्डनि थाखाय नेगासिनो दङमोन डक्टरा आल्ट्रासाउन्ड खालामनो होदों आरोना बै दिनखालि ओमफ्राय नै आइजों राजाजों थालांबाय आरो बाखि जोंनि आइ बाबामोन ओमफ्राय आंनि बाबामोन फंबाय बिसोर थांजोब्बायमोन आरोना ओमफ्राय आल्ट्रासाउन्डनि उनावहाय जोङो नै केबिन लादोंमोन आरोना केबिन लाखांनायनि उनावहाय बिदिनो मोनाबिलियावहाय आंहा लासै पेन जादोंमोन पेन जानायनि उनावहाय हरनि 12:44आवहाय फार्स्ट बेबिया जोनोम जादोंमोन ओमफ्राय 1:18आवहाय सेकेन्ड बेबिया जोनोम जादोंमोन गोबां क्रिटिकेल जादोंमोन आरोना आंनि डेलिभारिया ओमफ्राय 8 of Augustआव नै आइ बाबा ओमफ्राय पापा फंबायमोना थांदोंमोन आरोना आंखौ नायनो नाथाय बेबिखौ नुवाखैमोन दिनै खै थारिखनि 11 आगष्ट दिनै आं रिलिज मोनसिगोन खिन्थु बेबिफ्रा रिलिज मोनथ'वा पेकिं खालामगासिनो राजाया थांबाय ATMआवहाय फैसा दिहुननो आंखौ नै मादै आदैमोना खबर लानो फैदोंमोन आरोना खिन्थु बेबिखौ नुवाखै बिसोरबो आंबो नुवाखैमोन बै समावहाय मानो होनब्ला बिसोरखौ NICUआवहाय दोननाय जादोंमोन स्पेशल केयारनि थाखाय आरो बेहाय इनफेक्सननि खोथा फैयो नालाय ओंखायनो बेबिखौ जोंनि रुमावहायबो लाबोआखैमोन जों बै समावहाय अनलि रुमावहाय थाबाय थादोंमोन आरोना जेबो खामानि गैया जोंहा अनलि माने बेबिनो गाइखेर हैनाय मानाय बेल' जायोमोन आरोना ओमफ्राय आंहा थै बिराद लस जादोंमोन ब्लिडिं जादोंमोन डेलिभारियावहाय ओंखायनो आङो माखासे फिथाइ सामथाइबो जानो गोनां जादोंमोन आरोना ओमफ्राय आंनि डेलिभारिनि स्ट'रिखौ खिन्थानो थांब्ला गोबां गोलाव जागोन मानो होनबा बिराद क्रिटिकेलमोन 2 hour लादोंमोन आरोना आंनि डेलिभारियावहाय फार्स्ट बेबियाथ' थाब ओंखारदोंमोन सेकेन्ड बेबिया बिराद लेट जादोंमोन जोंनि रुमनिफ्राय भिउआ बेबायदिमोन आरोना ओमफ्राय बे रुमावहाय जोङो सानब्रै ना सानथामल'सो थानाय जादों आरोना बाखि जोङो मेरला रुम चेन्ज खालामनांदों मेरला माने मा फार्स्ट डे जेब्ला आं फैदोंमोन 6 आगष्टआवहाय बेदिनखालि जेनेरेलाव थादोंमोन बेनि उनावहाय जोङो केबिन लादोंमोन ओमफ्राय जेब्ला आङो रिलिज जादोंमोन अब्ला माने बे रुमनिफ्राय आलदा रुमाव शिफ्ट खालामदोंमोन बेनि उनावहाय आरो जोंखौ बेहाय लाबोफिनबाय आरोना गासै मोनब्रै रुमाव थानांबाय आरोना आङो दा पुरा फिट एन्ड फाइन एक्सुवेलि जोंना नर्मेल जादों जोंना माने मा आंना नर्मेल जादोंमोन नोंथांमोना सोंनो हागौ नर्मेल जादों आंना ओमफ्राय बेबिफोरखौ जोंनि रुमाव दोनथ'वाखैमोन आरोना माने इनफेक्सननि खोथा थायो नालाय
नोंथांमोना बयबो मिन्थिखागौ जे सम जायालासिनो जोनोम जायोब्ला मा माने प्रिकसन लानांगौ जायो थ' ओंखायनो रुमाव दोनबाथ' मेरला मानसि हाबफैनाय मानाय इनफेक्सन जानायनि चान्सेस थायो नालाय ओंखायनो डक्टरा निकुआवहाय दोनबाय आरोना आरो एक्चुलि निकुआवनो बयखौबो दोनखायो आरोना नर्मेल बेबिफोरखौबो टाइम जानानै फैनाय बेबिफोरखौबो निकुआवनो दोनो आरोना ओमफ्राय बिफायाबो बेबिखौ 1 मान्थआवहाय खनथामल'सो नुनाय जादों आरोना ओमफ्राय आङो बिदिनो निकुआवहाय थांनानैहाय बेबिफोरजों थाहैयो गाइखेर दौहैयो आरो दायो न'आव थांनानैबो जोङो बे सेम बारहावाखौनो होनांगोन आरोना गथ'फोरनो जाहाथे माने इनफेक्सन जाया एसे मोजां जायोब्लासो जोङो मानसि सोनो हागोन न'आवहाय दायो एकदम डक्टरा मानसि सोनो माना खालामदों आरोना एक्चुलि बियो गावनो बै निकुआवहाय हाबा आरोना माने मेरला पेसेन्ट नायनाय जायो नालाय ओंखायनो आरो थ' जोंबो डक्टरनि खिन्थानाय हिसाबैनो दायो थांनांसिगोन माने मा बेखौ लाखानांगोन आरोना जोङो बिमा बिफा जाबाय जेला गथ'नि मोजांनि थाखायथ' जों मावखानो नांगोन नङा होमबा थ' बेनोसै आरो दिनै फाइनालि लांसै गथ'फोरखौ न'आवहाय न' गाहैनोसै आरोना हस्पिटालनि लास्ट ब्रेकफास्ट जानोसै ओमफ्राय आं बेखौ मोजां मोनथ्रायसेबो ब्रेकफास्टआ सानफ्रोमबो आलदा आलदा जायो आरोना दिनैहाय दङ ब्रेड जेलि दावदै ओमफ्राय थालिर दिनै न'आव थांसिगोनखाय मारै मोन्दों जेबो बुंनाया आरो इदिल' ओमफ्राय बिफा जानानैलाय मारै मोन्दों पुलिस बायदि मोन्दों नामा नोङो राउडी मोन्दों राउडी ब्रह्म क्या बेलु tapkaega बिमाया नुसिगोन बिमाया दे नाय सासेल'सो तनिषा एसे दांनानै उन्दुनोसो दङ सानाव उन्दुखायो तनिषा बेखौ होथ'आ थांनायावसो हरखासिगोननो साजायदों दे वेलकाम खालामनो थाखाय बाबुजों पापाजों बानायबाय ओमफ्राय दा बिसोर थांसिगोन आइया थालांसिगोन दायो जयग' होगोन हराव बिदिनो थांबाय नों गामसाजोंनो सार्टखौ गाननानै थाङा सबावनो मैया जों